कार्बि आंलं ओमफ्राय जेनथेन खस्थ' मस्थ' सिखारखांलायबाय ओमफ्राय हरसे थांबाय आरो जेनथेन ओमफ्राय मैया हराव थांनानै जोंना जुथाफोरा मा जाबोदों मिथिगौ सेस मैया इदि जाबोजोबदों आरोना बेनो गोसाव खादोंमोन ना मैया एफा गोसाव खागोन सानाखैमोन ओमफ्राय हायानो बेलेगखा माने ना इसोरना एसे गोजा गोजा स्टाइल आरो ओमफ्राय हाब्रु जाथावगोन बायसाखौनो नुवामोन सानावथ' बिराद बाला गोजाखौमोन ओमफ्राय सेस नायबाय मा उनाव माथो एसे अखानो सेस लामायानो दुल दुल जाजोबखाबाय दा नोंथांमोना नुलांबाय थागोन भिडिअखौल' नायलांबाय था आदसा गाइसमोन नै जोंना रुमा बेनो आरोना माने गन्द्राया नायना लाबानो जाबाय नै जि हंख्रयोलै हराव मानसिफोरा आयु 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 खैजोनसो उन्दुदो मथा मथि खैजोनसो जागोनलै जोंना एआइ मथा मथि गासैजों खैजोनसो जागोन 100 जागोन ना 100 जानाय नङा खोमालै रुम मोनसेयाव जोंनि नैबेखौल' उन्दुग्रा नैयाव उन्दुनायखौल' हरसेया 60-70 जाखागोन एखिजां ओरै खोनासंना ओरै खोनासंना सोरबा टेपापा गाबो सोरनाबा गिदिर गाबो माने हरावनो ओरैबायदि मिलायबाय थादों मानोना हराव हंख्रनाय खोनालायनानै उन्दुनो हायाखै 11थासिमसो ओमफ्राय थांबाय थानोसै ओजों दा फ्लेट माबा खालामनांसिगोन ओजों नायलांबाय था नोंथांमोना जों थानाया बेवहायनो थायो आरोना लांहिन गार्ल हाइ स्कुल जोंखौ बेवहायनो दोनदों नायबानो जाबाय ओमफ्राय मैया हराव अखा हानाया नै बेफोरबायदि हाब्रु जाफिनबाय दसेनो रानफिनजोब्बाय मा मुलि हाब्रु जादों नङाबा मैया थाबाय जायै जाखादोंमोन जायगाखौ नागिरना मोनामोन थाबायनो दसे सान्दुं दुंनायाव नै रानखांखां जाफिनजोब्बाय आरोना हायानो बेलेगखा माने फट'आनो साफाय जालायबायलै नै बा बे केमेरा थानानै मबाइलजों जाबाय जाहैबाय हारामि मानसिफोरलै जिराय जे स्टाइलनि थाखायसो लादोंमोन ना केमेराखौ हो टस जों दायो ओंखारबोबाय ओमफ्राय जों थानाय रुमनिफ्राय मिटिंसिम बारा गोलाव नङा आरोना जास्ट बेसे मिटारसो जागोन 400 मिटारसो जागोन आरोना बारा गोजान नङा 1 किल'मिटारबो नङा ओमफ्राय दा थाबायना थांगासिनो आरोना जोङो लामाया एसे गाज्रि जाना दंलै नै बेफोरबायदि अबस्था जाना दंजोबो आरोना नैजाबो दै बेनिखायनो बेफोरखौ होथेना दोनदों आरोना मा खालामनो जावदोंथाय मिथिला जोंना दा नै राइट साइडखि जाहाबनांसिगौ आरो फार्स्ट गेटआ इनिफ्राय वेलकाम खालामो आरोना खौसेथि बर' सुबुं आफाद UBPO नायबानो जाबाय गाइस दायो जों हाबलांबाय दं टाइमा 9 जाबाय मानसि भिराबो जानो हमबाय लासै लासैनो दा लासैनो फैजोबसिगोन गासिबो गिबि गिबियावनो जों हाबलांग्रोनोसै आरोना वेलकाम टु गाइस मैयानि अखाखौ आं ओरैबायदि दुखु मोनदों आरोना नै बिराद लेथ्रा बनायजोब्बाय माने ना आरो नै बिराद मोजां मोनसे डेक'रेसन खालामना दोनदो जानो हागौ बेहाय माबा खालामबावगोन साजायबावगोन बिराद बरिया बनायना दोनदों नै गाइस दै होनानै गणेश बाबा नायब्लानो जाबाय वाव लाइट होनो हागौ हराव मोजां नुगोन आरोना बेवहाय दायो मासपा सोलिगासिनो बैखिजा
रायजोंनो समाज खुङो बैसागु दमासि फोरबो फालियो जों हाबा खेराइजोंनो समाज खुङो नाथाय बर'फ्रा बेयाव गोजोननाय फैयाखै गिलु बालु हाथियारनि दावहासो नांफिनबाय कार्बि आंलंनि बर'फोरनि मोनथाया लेखा बिलाइयाव थाबाय नै महामाया हाजो नोंबोथ' नुदोंमोन ना बर'नि सोमावसारनायखौ नै भुटाननि दैसा नोंबो साथि दंमोन ना कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनि फोरमायनानै हो जोंनि जारिमिनखौ बे 21 मुगानि बर' फिसाफोरनो नोंसोर खौसे जा दाबो सम दं मानोना जोंनि सोमावसारनायनि मोनथाया दाबो सुस्रांनानै थाङाखै गावजों गाव राजखान्थिनि एना एनिखौ ज्राब गारदों गुबुना हरै जोंखौ गैसासो साफिनहरबाय नङाब्ला
बड'फानि सिमाङा सिमाङैनो थालांगोन। फै जों बयबो खौसे जागोन।